गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ बारग' एनडिएफबि दैदेनगिरिफोरा गोदान राजखान्थि हान्जा दादों, गोजोन गोरोबथाखौ मोजाङै मावफुंनो दाबि दैखांदों। मोनसे गोदान राजखान्थियारि आफाद अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ मावख'आरि महरै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) आव जायगा बेखेवदों। बे दोलोखौ आगुनि नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड (NDFB) नि सोद्रोमाफोरनि दैदेननायाव दानाय जादों, जायनि आफादगिरि आरो गाहाय मददगिरि महरै अनजलि दैमारि। बेखेवनाय हाबाफारिनि समाव दैमारिया बुंदोंमोन दि बर' गोजोन गोरोबथाखौ आबुङै मावफुंनायनि सायाव गोजोननाय गैयैनि थाखाय दोलोआ गायसनजादोंमोन। बिथांजोआ दाबि खालामदोंमोन दि बे गोरोबथाया मोजाङै मावफुंजायाखै, जायनि जाहोनाव बर' हारिनि गेजेराव गोबां गोनांथार जेंनाफोरा सुस्रांजायाखै। दोलोआ फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव बाहागो लानायखौ फोसावबाय आरो गावखौ आथिखालनि खुंथायनि मोनसे गोख्रों सोलाय महरै दिन्थिदों। दैमारिया दोलोआ BTC सोरखारखौ सोंखारिदोंमोन आरो बर' सुबुंफोरनि थाखाय न्याय आरो रैखाथि होनायाव फेलें जादों होनना अजद दैखांदोंमोन। बिथांजोआ आरोबाव अजद होदोंमोन दि जेलाव थानाय NDFB सोद्रोमाफोरखौ हगारनायखौ बिबानगिरिफोरा नेवसिगारदों, हारिनि थाखाय गोनांथि थासेयावबो। मावख'आरि फोसावनाया मसुलपुरनि बरबरियाव मोनसे NDFB बादायाव जादोंमोन। बे हाबाफारिनि समाव प्रदीप कुमार ब्रह्मखौ खुंथायारि नेहाथारि आरो जगदीश बसुमतारीजों लोगोसे गाहाय नेहाथारि महरै थिसननायजों लोगोसे मोनसे 20 सोद्रोमा आफाद दानाय जादोंमोन। बे गोदान राजखान्थियारि सोमावसारनायजों अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि थांखिया बर' गोजोन गोरोबथाखौ आबुङै मावफुंनो आरो बर' सुबुंफोरनि साननायफोरखौ सुस्रांनाय। नैथि खौराङावनो दङ आसामनि अरुण बिथांखिनि सिङाव क'क्राझाराव सा 95 मेलेमगोनां फरायसाफोरा टेब्लेट रानदों। फरायसाफोरनि गेजेराव डिजिटेल सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय क'क्राझार हिनजावसा गोजौसिन गेजेर फरायसालियाव अर'हीन बिथांखिनि सिङाव मोनसे टेब्लेट राननाय हाबाफारि खुंनाय जादोंमोन। क'क्राझार जिल्लानिफ्राय गासै सा 95 मेलेमजिबि 10थि थाखोनि फरायसाफोरा BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निफ्राय टेब्लेट मोननो हायो। बे हाबाफारिखौ BTC सोलोंथाइ बिफाना खुंदोंमोन आरो BTCनि मावफुं सोद्रोमा विल्सन हांसदा आरो सोलोंथाइ सामलायगिरि जगदीश प्रसाद ब्रह्मआ बाहागो लादोंमोन। 2022 मायथाइयाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों थिसनजानाय अर'हीन बिथांखिनि थांखिया रोंग'थि गोनां थियारिथि खालामनाय। बे हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर'आ बे हाबाफारिखौ जागायनायनि थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर शर्माखौ साबायखर बावो आरो बियो फरायसाफोरनि सोलोंथायारि दावबायनायाव मदद खालामगोन होनना फोथायनाय फोरमायो। मोनसे गुबुन बिथिङाव प्रमद बर'आ रायजोनाङै सोलोंथाइ बिजिरनाय हाबाफारि गुणोत्सवनि फिथायफोरखौ बिबुंथि होदोंमोन। बिथाङा नोजोर होनानै बुंदोंमोन दि BTC ओनसोला A ग्रेड मोननो हादोंमोन, नाथाय B थाखोनि फरायसाफोरनि अनजिमाया बांनायखौ नोजोर होदोंमोन। थांनाय 2 बोसोराव सोलोंथायारि मानथाखोआव दावगानायखौ गनायनानै बिथाङा सोलोंथाइ बिथोनगिरिफोरखौ माखासे बिथिङाव गाहाय दिन्थिफुंनायनि जाहोनफोरखौ नायबिजिरनो बिथोन होदोंमोन। फैबाय थानाय BTC बिसायख'थिनि सोमोन्दै बर'आ बुंदों दि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPLआ BTCनि थाखाय गोख्रोङै साखाफारा जागासिनो दं। मोन 40 बियाबफोराव बिसायख'थि सामलायनाय आफादफोर दानाय जादों आरो मोनसे मावफुं हान्जाया 3200 बुथफोराव खामानि मावगासिनो दं। बबेखानि बिथाङा मुंख'दोंमोन दि UPPLआ उदाङै बिसायख'थि गेलेनाया गोरोबलायनाय दागोन, बेखौ थि खालामनाया गोख्रों जागोन। थामथि खौराङावनो दङ आसाम पन्चायत बिसायख'थिया मोननै खोन्दोआव जागोन। 2 आरो 7 मेआव भट होनाय जागोन। 11 मेआव रिजाल्ट जाबावगोन। आसाम पन्चायतनि बिसायख'थिया मोननै खोन्दोआव जागोन। गिबि खोन्दोआ 2 मेआव जागोन आरो नैथि खोन्दोआ 7 मेआव जागोन। फिथायखौ 11 मेआव फोसावनाय जागोन। गाहाय बिसायख'थि कमिसनार आलोक कुमारआ गुवाहाटीनि पान्जाबारि ओनसोलाव थानाय आसाम रायजो बिसायख'थि आय'गनि मावख'आव मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बे फोरमायथिखौ फोसावो। बिसायख'थिनि समफारि बादियैब्ला गिबि खोन्दोआव गोजौ आसाम थागोन, फारसेथिं नैथि खोन्दोआव लवार आरो गेजेर आसाम थागोन। आसामाव गासै 1,80,36,682 भट होग्राफोर दं। नमिनेशन बिखान्थियाव गाबोननिफ्राय जागायगोन आरो 11 एप्रिलसिम सोलिगोन। मोजाङै भट होनायखौ रोखा खालामनो थाखाय बिसायख'थि आय'गआ गासै रायजोआव
25,000 भट होग्रा मिरुफोर गायसनदों। बिसायख'थि खाथि सफैनाय लोगो लोगो मडेल कड अफ कन्डाक्टआ दिनैनिफ्राय गोहोम खोख्लैदों। खरसानि सिमाफोरनि सोमोन्दै बिसायख'थि आय'गआ आन्सलिक पन्चायत बिसायख'थिनि थाखाय 2.5 लाख, गाव पन्चायत बिसायख'थिनि थाखाय 25,000 रां आरो जिल्ला परिषद बिसायख'थिनि थाखाय 10 लाख रां थि खालामदों। ब्रैथि खौराङावनो दङ गोदान दिल्ली राजधानी एक्सप्रेसआ 24 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे सानै हमजादों। मोनसे थि सुलुंनि बिथाजों संदाननानै सोरखारि रेलवे पुलिस (जिआरपि) आ गुवाहाटी रेलवे स्टेशनाव ट्रेन नम्बर 124223 डियान गोदान दिल्ली राजधानी एक्सप्रेसआव संदाननाय हाबाफारि लायो, जायनि जाहोनाव गोबां बिबांनि गान्जा हमनो हायो। कच नं A4 आव दोननाय सानै हौवा दावबायारिफोरनि आखाइनिफ्राय 24,150 किल'ग्रामसो गिलिरनि सन्देहगोनां गान्जानि गासै 22 पेकेट बोखांनो हायो। हमजानाय सुबुंफोरखौ नागालेन्डनि डिमापुरनि थागिरि लावहुपुर'नि फिसाज्ला शेर'पुर', 26 बोसोर आरो मणिपुरनि इम्फलनि थागिरि रुंसारि एल हकिअफिनि फिसाज्ला बलेन हाकिअफि होनना सिनायथि होदों। जिआरपिआ फेग्रा मुवाखौ जब्द खालामबाय आरो आरोबाव आयेनारि बिजिरनाया जागायगासिनो दं। बाथि खौराङावनो दङ श्रीभूमियाव खारबाय थानाय बासआव आइजोखौ आथोनारि गाग्लोबनायनि दायाव सानै हमजादों, पुलिसआ गारि हमदों। आसाम पुलिसआ आसाम स्टेट ट्रान्सपर्ट कर्परेसन (एसटीसी) सिङाव सोलिबाय थानाय दावबायारि बासआव सासे लाइमोन आइजोखौ आथोनारि गाग्लोबनायनि नाजानायनि दायाव सानै सुबुंखौ खादों। नायबिजिरनायनि बाहागो महरै बासखौबो जब्द खालामनाय जादों। पुलिस सामलायगिरि प्रतिम दासआ मोनसे खौरां मेलाव खौरां बिजोंखौ बुंथि होनानै रोखा खालामो दि मैया मोनायाव जानाय दायजों लोब्बा थानाय साथामनि गेजेराव सानैखौ हमनाय जादों। सीसीटीवी फुटेज आरो आरोंदायारि नायबिजिरनायनि बिजिरनायनि उनाव हमनाय जादोंमोन। हमजानाय सुबुंफोरखौ पंचग्रामनि थागिरि जसिम उद्दीन लस्कर आरो सिलचरनि थागिरि आबुल सालाम होनना सिनायथि होदों। रेबथुमनाय नम्बर AS 246111 थानाय बासखौ पुलिसनि आवथायाव लानाय जादों। सासे दायनिगिरिखौ बासनि सालायगिरि होनना सिनायथि होनाय जादों। बे समावनो थामथि सन्देहगोनां सुबुङा दायो खारखोमानानै दं, नाथाय बिबानगिरिफोरा खोथा होदों दि बिथांखौ थाबैनो हमनो नाजागासिनो दं। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।